Halo logoफोर आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ थ आं दिनै नोंथांमोननोहाय आंनि मोनसे ब्लग भिडिअ देखायनो नायदों थ नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला नायलांदो दिनै आङो मा स्पेशाल बानायनो नागिरदों आरो माबायदि सङो गोथाव जागोन ना जाया नोंथांमोनाबो जुदि इन्टारेस्टेडब्ला नायलांनो हागोन बिनि सिगां आंहा पार्सेल माखासे हैग्रोनांगौ दं बेखौ आं हैनानै फैग्रोनोसै एकदम नै दिनैहाय आङो गाननो लुबैनानैहाय सम गाननो लुबैयो नालाय दखनाफोरखौबो एखेबारे बर' बिमा देलायसोनो थाखादों खोथादो मा खालामखो माखो नों खोथादो आं बेबायदि सनाखौहाय गाननानै थाया आरो गन्थङावहाय नाखा फुलखौ दिनैहाय आं गोसो जानानै गानबाय आसलथे बे आंना सनानि नाखा फुलखौ आंना बिबौ आंनि आइनि आफा माने आंनि बिबौआ गोदो हरदोंमोन आरो जों उन्दैयावहाय बेखौ जोंनोहाय आंनि आब'नो गंसे आंनो गंसे आंनि बिमानो गंसे बानायना हरदोंमोन बिराद मोजां दै नै गिदिरनो ओमफ्राय आङो एसे बोरैबा बिमा मा नुयो नालाय ओंखायनो गानामोन आरो दिनै हले आं गानबाय गोदो जों उन्दै समाव आबौआ बिराद फैयोमोन आरोना जोंखौ अनोमोन बिराद नायनो फैगासिनो थायोमोन दाथ' बोरायलांबाय दा बारा फैनोबो हाला ओमफ्राय जोंबो बारा थांनोनो हाया ओरैबादि बेस्थ' जिबनखौ लानानैनो बेस्थ' जानानैहाय बारा नायनो हाया दायो मामिनि न'आबो आसामनि चिराङावसो नालाय गोजानानो जायो ओमफ्राय बेबादि आरो आबौखौ गोसोखांनायजों आङो बेखौ गानबाय आरो दिनैहाय ओमफ्राय बे सनाफोरखौथ' जोंना डिउटियाव गाननो मोना नालाय बयबो मोनथिखागौ हस्पिटालाव जोंना नार्सफोरा बेबायदि माने बारा सना गयना गाननानै थानो मोना बेखायनो आं गाना बाहेराफ्राव थाब्लाल' आं गानो दिनैहाय थ' आङो सानबाय एसे माने देलायनो लुबैनानैहाय गासैखौबो गानबाय आरो आबौनि हरनायखौबो गानबाय आसानफोरखौबो गानबाय आरो बेथ' हाबानिसो नै हाबानि दायो सफैफिनबाय आङो नोंथांमोननो देखायनोसै आं मा स्पेशाल सङो नायदों दिनैहाय नोंथांमोना नायदो बावहाय आङो सुनानै लाबाय आरो नै सुनानै बेसनो गलायनानै लाबाय नाथुरहाय आङो संगोन दिनै बेजों माबादि सङो आरो माबादि टेस्ट जायो नायदो दै थ' बेंगलिफ्रा बेखौहाय चिंग्रि मालाय होननानै बुङो थ' आं नोंथांमोननो एसेनो शेयार खालामनोसै बे नारेंखलखौ दानख्रुबनायसै दै खाद' मखौ नांनाय सना खाद' नोगोद गोराखा दैखौहाय आङो एरख'नो लाग्रोनोसै दै ज्रेम होलायो माथो नै नोगोद लुबैखायो आं नारेंखलखौहाय बिफां गानोलाय नोङो दा नारेंखल गोराननि माबाया बिदैया जुमाय बादि मोनामलायोना बेसेबां ओंखारोथाय टिफिन लादेरनाङाय नै गेलासेयानो जासै हाबा नों लोङा दे बोरैबा फेगारनायसो जुमाय मोनामो लोंनोसै आं नै नोगोद गोथावखा दिनै गाबोन मा मेचिन ओंखारबायना मेचिनजोंहाय माबाबा खाला खालि गाजोबो मैया आंबो मा टेकनिक बाहायबाय आरो नै हामा राजा हामा नों दादै दे दा नाना मोखै जादो दे मामिया मा मोखै संनो नायदों दिनैहाय हामा राजा नों जाया नों जायाबा सना आंनि जिउ नों जायाखौ दे
नों जाया नोंनिया हाथाया गोराङा ना बाबा सना नोंनि हाथाया गोराङा नोङो ना नै फ्रुट्स लाबोना होफैखादों दा आङो नै नों बेखौ जादो दे हिलि टाटा बेखौ जादो र' जाखांखाबाय दांसै बेखौ जादे नों बेखौ जा बेखौ जाया दे नानाजोंसो जानांगौखौ नै दानि आङो नै सुनानै लाजोबबाय आरो नारेंखलखौ ओमफ्राय होनोसै मिक्सियावहाय गोरलै गोरलै हाना लाबाय आं नङाबा बे मेसिननि हाथायाबो प्रेसार नाङो नालाय बेखायनो बे गोरलै गोरलै हाना लाजोबबाय आं बिदि गाइखेर बिदै बादि जाजोबसिगोन आरो एसेनो दै होनांगोन बेवहाय दायो दै एसे होनानैबो लाखाबाय आङो जाहाथे मोजाङै पेस्ट जानाय बायदि आरोना रानखाव जायो बायदि सासे हनै ओरैनोसो ओइ सना दल'था दायो नै बिदि दै लगायदेरनानै बेखौहाय आङो फुरा साखनियावहाय सरनानै गाइखेरखौल' लाजोबनोसै आरो नै गाइखेर बादि गबायना नै बेखौ होफादेरजोबला बे बोरैबानो मोनगोन ना बेखायनो बे गाइखेरखौल' बारा लानांगौ आरो दायो फुरा नारेंखलनि गाइखेरखौ माबानानै लाजोबबाय आं सरनानै ओमफ्राय बेवहाय लगायनानै दोनबाय आङो एसे हालदै थाव गुबै ओमफ्राय संख्रि होनानै बेखौहाय एवनानै लाग्रोनोसै बेवहाय बानलु एसे ओमफ्राय हाइजें एसे बादेर एसे होनानैहाय बेखौ पेस्ट खालामनानै लाबाय नै लं मोननै इलाइसि मोनथाम मोनसे दालचिनि लाबाय आरो राजा ओइ आंनि जिउ राजा छे बेखौ लाना गेलेयो नामा मोजाङै नाखौहाय एवनांगौ नालाय बेखायनो थावखौ एसे बारा होनानै लाबाय आरो औ सना नै नाना गोबाव जाथारबायमोन नाथुर ना मोनजायैया बेखायनो दिनैहाय दाम गोसाबाबो लानानै बांद्राय एवनाङा लोगोफोरनो बेबायदिनो हालखानो एसेनो बे गोजा जाजासेल' एवनांगौ बिदि एवनानै लाजोबबाय आङो देफायलायबाय नै खुबैफायलायबाय हालाहाङो गथ' नोंखौ बेखौहाय आङो होनानै लाग्रोनोसै दै नै बेफोरखौहाय लाग्रोनोसै फ्लेमखौ एसे खम खालामगोन आरो आङो ओमफ्राय खोबथाबा जायो हो संनाय खावनायाव मोखाङा जों लाजाया नोंखौ बेरदेरला माथो जानांगौ टुम देरनाय थायो मिथियाखै नोङो बेखौहाय पियाजियाखौहाय आङो एसे गल्डेन कालार जाजासे एवनायसै दै मोजाङै एवनानै लाग्रोनायसै दानि बेखौ होबाय आङो नै राजा दल'बो थायालाय नोङो बाखाव जाबाय बेखायनो दाना नुदों दायो नै फुरा मस्ला गासैबो एवनाया जाजोब्बाय आरो दा मोजां एवना लाखाबाय आङो ओमफ्राय हालदै होजोब्बाय दै बारा देखायनो मोनासै गथ'आ बिराद डिस्टार्ब नै दाना लखबनोसै आङो बे गाइखेरखौ नारेंखल गाइखेरखौ दै बिराद गोथाव
जानोसै आरो बियो बिदि जाला नै बिबौ गैयाबाथाय ओरैनोसै इहा बिबौ गैयाबा बिमा नांखागौ जेरावबो थाया एखेबारे ओमफ्राय दायो मोख्रैया गासैबो सेरजोबखाबाय नालाय आङो नारखल बिदैखौ होबाय बे नारखल बिदैया गोदौबा आङो बे नाथुरखौ होगोन ओमफ्राय बिरादनो मोजां दै रानजासे आमथा आमथा संनोसै हातोरी हा क्या हुआ है हमेशा बदमाश करते रहते हो ये कौन सा एक्सप्रेशन दे रहे हो मम्मा को पसीना पसीना हो गया और बदतमीज करोगे ज़्यादा बदतमीज करते रहते तो इसीलिए तो मम्मी ने ऐसे बांध लिया तुमको ऐसे करना नहीं चाहिए ना चुपचाप शांत रहना चाहिए देखो मम्मा भी पूरा पसीना पसीना हो गया तुमको भी पसीना पसीना हो गया चलो उधर फैन में जाते पूरा लाइट साजायजोबदों नै न'आ गरम नै आङो बे नाखौ होसननोसै बेयावहाय सोरबाफोर जुदि बेबायदि संनानैहाय जानो गोसोबा जुदि लुबैदोंबा संनानै जानायनो हागोन बेखौहाय बांद्रायबो माने भाजा बादिबो खालामनाङा एसे गोदै गोदै दोननानैहाय बेबायदिनो जानांगौ बिराद गोथाव जाखायो खोबनोसै आं दसे मोजां गोदौथोंसै दोखो गोलोमग्लिजोब्बाय नै थौ हरै ओमफ्राय नै दखनाया गोदान लेटेस्ट कालेक्सन सफैनानै दंजोबो बिराद गोबां बैथिंबो दंबावो बेबायदिनो डिउटिजों माजों सम मोनैखायनो आङो भिडिअबो देखायनायानो बारा जाया ओमफ्राय भिडिअ देखायबाबो बारा अर्डारखौबो लानो हाया नै बेबायदि प्रब्लेम जायो आरोना ओइ थाक थुक माथो खालामनो डिउटिजों लोगोसे साइड बिजनेससो नालाय बेखायनो हानायखिनि जा हायो ओरैनो बिजनेसखौबो सालायबाय थादों नोंथांमोननि थाखाय जाहाथे आङो खम दामावहायनो मोजां क्वालिटिनि सिफोरखौहाय नोंथांमोन बयनिबोसिम गानहोनो हायो आरो बेफोरबायदि मावनाय दांनायजोंनो गावखौ बेस्थ'था लाखिनानै आंबो जेन' गोसोफ्रा आंबो सान्थि आरो मोजाङैनो बेबायदिनो गथ'खौ फेदेरलांनो हायो खांलांनो हायो नैबे लावदुमखौ नैबे मोख्रैया मोननायसै जों दायो नै नायनानै एवनानै गोदौबाय पुरा मोजां गोदौनानैहाय आमथायजोबखाबाय नै एसे गोदै जानांगौ नालाय गरम मस्ला होबाय आं नै लास्टावहाय गरम मस्ला होनानैहाय बिदिनो बेखौहाय मोजांहाय होनानैहाय दान्दिसे खोबनानै दोनबावनोसै खोबनानै दोनबानो जाबाय मा गोलोमजोब्बाय मानसियानो लावदुम बोरै थांदों थ' दायो जों जानायसै नै बिमा फिसा जानो जिरायबाय बाबुखौ जाहोग्रोनायसै ओमफ्रायसो जानायसै बे उदै बुंलासो आं मोनजानायसै दोनथ'बाय दे आबा दे ओंखाम जानायनि सिगां एफा दै लोङा नाना दे जाथा गोथाव दाबा गोथाव ना थावा बुंनो रोङा दाबो खालि बानोबा रोङो नाना नाथु नाना जों नाथु जादों गोथाव नोंसोरबो जानोला जों बायदि संना जानो दे आरि होआ दे मोख्रै आरि होआ दे ओंखाम होआ दे नै नाना बानखा बाबुआ नै ना बान बिदों ना ओंखाम होदेरनाङानो नाय सिनायजोबखायो एसे मामखौबो जानांगौना सुना Open your mouth. Yes, yummy.
Yummy, yummy. My boy is having fish. Prawn fish. Yes, yummy, yummy. We are eating prawn fish. Yes, Papa. Yes. Tháp cho lâu đẹp năng của nó Papa. Để cái bộ này để ham thú bài đây super bidi ba bôi ni besim gazenteng